Happy birthday to you. Happy birthday to you. থাকো লাই না Happy birthday. So guys, no dini angni birthday, ampai Mr.a angno cake surprise labona bai. Ma baidi ang nayakhai ampai methaiaबो नै मिस्टि थरनै ओमफ्रायो मा होनो सिंग्रा थरसे मा बायदि साइज बार्डे सारप्राइजआ खेवना नायनो र' माबायदि केकआ नै केकआबो Happy birthday जेवारि means जेबि Nice. इमानबो गाज्रि नङा केकआ ये रहा मेरा केक केक हानोसै मा नांलाजोब्बाय इयो केन्डेलाबो ओमफ्राय गोमोरबावबाय केक हानोसै नै मिस्टारनि सरप्राइज केक Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday Jewari to you. Labu dong san labu. Ai जाग्रोनोसै नामा? आं दौगोन ना. आं खिलायगोन ना. Happy birthday. Thank you. बुरै बुरै सानैजोंनो बार्थडे मानिबाय नामा मानसि गैयालै देग्लाय स' गाइस सानैजोंनो बार्थडे मानायबाय न'आवबो थांनांगौ ना गाबोन गाबोनो जोङो कार्बि आलं थांदों आरो बेखायनो माने जेबो गिदिर बानायला गाबोन थांनांगौ नालाय ओंखायनो गाबोन जुदि थांनाङामोनबा खालामगौमोन आरो ओंखायनो रावखौबो लिंला जों सानैनिनो बे केकखौ जानोसै केकआ गोथावानो Thank you so much. Welcome. जेबो गिफ्ट गैया जेबो गिफ्ट गैयानो बालांथियासो थायो मानसियानो गरमजों गिफ्टखौथ' होनांगौ ना खमसे खम हिनजावनो जेबो गिफ्ट गैयासो होनग्रोबावो देनां होगोन आं देनां होनायावलाय मा नांगौ आं दा हराव थैनानै थायोना मानानै थायोना ओंखायनो जि दिनाव बार्थडे बे दिनावनो होनांगौ होमबासो गोजोनो दा मा गोदोनानै थालायनाय सारप्राइजखौलाय सोर मोजां मोनो सोर मोजां मोनो बे गिफ्टखौलाय आंना बै माबा एनिभार्सारियाबो पेन्डिं जादोंमोन ना उनावसो मोनदों ना नों एनिभार्सारि गिफ्टआ दा मा जाहोयो मा लोंहोयो नायनोसै दिनै जों बाहेरायाव ओंखाम जानो फैदों ओंखामथ' नङा माबायदि मोनदों माबायदि मोनदों हटेलावथ' गोथाव मोनजागोन कफि फैग्रोबायनो जोंना कफिजों मा जानो बिदोंमोन हो मा जानो बिदोंमोन कफिजों बोरो माथो गैयानो लांदां दोंसो नै जोंना सफैबाय फ्रेन्स फ्राइ जाबाय दं एबा आखाइजोंसो दांनानै जायो অলপ পাছত 10 মিনিট फ्राइड राइस चिकेन फ्राइड राइस यो ओमफ्राय गार्लिक बनलेस चिकेन ओंखाम जानो सामस हुगारखाबायनो जानोसै आंबो Ano lang.
अनलासो ना बेथ' माबाबो सुप होनाय बेसो अनलासो ब्रा जालाय खनसे माबादि नो गोथाव हा बे अनलायालाय आं जाखांबाय ना नोंसोर जायाखै जाबाय नोंलाय गोथाव मोनदों ना मोनाखै बनलेसखौ हा गोथाव मोनदों गोथावानो बिसिना मस्ला मस्लि होनायना होमबाबो जोंनि अनलाजों दाउजों हाया बियो माने नै बियो माने सामब्राम गुफुरनि आरोना बनलेस माने हारा गैया आरो हारा गैयि बेदर जादो जोङो मानोना होमबा जों अरखानो लाजिगोन नालाय ओंखायनो बनलेसखौ जाबाय इमान मानसि थानायाव अरखानो बोरैबा मोनगोन नालाय ओमफ्राय नै जानोसै जाग्रोना लानोसै ना मा होनो बिराद दावराव स' गाइस जाखांबाय नै जाजोबनोनो हायासै ने संख्रि बाबदों एसे संख्रि बाबदोंनो ओंख्रिया इयो जानाया नायलाय माबायदि जादों बेदरखौ थुख्रा थुख्रिनो नै जों जानाय रेस्टुरेन्टआ बेनोमोन आरो फार्स्टआव आं खोन्थानो बावना थादों ओमफ्राय ओरै सिङाव हाबलांनांगौ आरो जों बै खनायाव जादोंमोन जाखांबाय थांसै ओइ फैद' अबाव थांखो गाइस जाखांबाय बरियानो नै बाहेरायाव जिरायनो हायो बरियानो फख्रियाव थांनि आयौ ओइ नै इफोराव कटेज दं जयसागर हेरिटेज बेवहाय सानाव फैबा बटिंबो खालामनो हायो नै बेफोराव नाव दं सानैबाबो हायो सानैबा बे लेथ्राथार माथो खिथुआ गोसोम जाजोबगोन माथो नैबे एसे गोदान खोमा गरम बोथोरबाबो बार खोलो खोलो बारदोंलै बेवहाय दसे जिरायनोसै ओंखाम जानायखौ माबा खालामसै डाइजेसन फख्रियावलाय बिराद गिदिरलै नुहुरस'वाय बै जाबो मोनसे माबा दं जों थांग्राया रुद्रसागर मोनसे पार्क बानायनाय दोनदों बै स' गाइस जाखांबाय जाखांनानै नै एसे रेस्ट लाफैबाय आरो उदैखौ एसे सेम होफैबाय ओमफ्रायो दसे जिरायनानै थांनोसै नैयाव फख्रि जिंथार नालाय फख्रि जिं नालाय माने मा होनो बारा एसे खोलो खोलो बारो आरो मोजां नाङो इयाव गाइस नै न'आव दासो जास्ट सफैबाय ओमफ्राय आङो मिस्टारनिफ्राय आङो मोननै गिफ्ट लादों आरो बे गिफ्टआनो जाहैबाय कुर्ति लादों आरो आं दा खोथाबाय दं कुर्तिखौ ओमफ्रायो दिनै बाहेरायावनो डिनार खालामना फैबाय जोंहा डिनारबो खालामना फैबाय आरो बरियानो एकदम रेजें आदारसो आरो डिनारबाबो फ्राइड राइसजों मा होनो चिकेन फ्राइड राइस ओमफ्रायो बनलेस दय खोन्थादोंना बेनो जाहैबाय जोंना दिनैनि डिनारा ओमफ्रायो नै ड्रेसखौबो चेन्ज खालामाखै दाबो ओमफ्राय आंहा ड्रेस चेन्ज खालामखांगलाय लांबाय मानो खालामाखै दै बथल लायदों बायराव थेंक इउ स' माच वेलकाम फर गिफ्ट सारप्राइज आरो डिनारनि थाखाय थेंक इउ स' माच दिनै माने जोंहा गाबोन न'आव थांगोन नालाय ओंखायनो दय खोन्थाखादों ओंखायनो जोंहा जेबो बार्थडेनि माबा खालामासै बुरिबायबो आरो मा बार्थडे फाथिबाय थानो नङा होमबा गथ' गोरलै बायदि नङा इस
गथ' गोरलै बायदि नङा बेबो नंगौ ओंखायनो जोंहा गाबोनो फुङाव कार्बि आलं थांनोसै जि गोबावनि उनाव आफ्टार बेसे मान्थ 3 months आफ्टार 3 monthनि उनाव 4 months 4 months दा जों पेकिं सेकिं खालामना लाग्रोनोसै गाइस फुरा पेकिं खालामगोन गाबोनो जोङो 5 नङाबा 6 आवनो थांगोन जोंहा होजोंहाय बिराद ट्राफिक जालाङो नालाय ओंखायनो जोङो फुं ओंखारलांनो हाबा मोजां आरो बेखायनो जोङो दा पेकिं खालामना लानोसै माम्बारनो आङो माबा मोनसे खोन्थानो होन्दोंमोन ना आङो मिस्टारनि गिफ्ट होनायखौ बेखौ आं खोन्थाग्रोनोसै ओमफ्राय पेकिं खालामगोन मा लाबोदों फार्स्टआवनो खोन्थानोसै आङो नैबे नाइटिखौबो लाबोदां गरमाव गाननो थाखाय नै बिदि आरो बेयो एकदम आङो बिदि गाननो बिराद मोजां नाङो आरोना गरमाव हल्लं गल्लंनो नाइटि गाननो थाखाय बेखौ लाबोबाय बेखौ आं हारसिं लाबाय आरो जेनेबा मिस्टार आंनो होआखै बेखौ ओरैसो नायदों ओमफ्राय मिस्टारनिया नैबेसो कुर्ति आंनाव स्लिभलेस गैया कुर्तियानो ओंखायनो आङो लाबाय नै बिदिसो बारा मोजां नङा माने आंनि चइसआ इमानबो मोजां नङा बेखौनो लाबाय आं गरम बोथोराव गाननो थाखाय भिडिअ खालामबा नुखागोन समायदोंना आं बिदि कालारखौ बिराद मोजां नाङो आरोना ओंखायनो बेयो लादों नै 999 बे मोनसेयावनो नायखा बे मोनसे थांबाय बेयो सेट आरो गरम बोथोराव गाननो थाखाय आरो बे मोनसेया एकदम सिम्पोलखा जेबो गैया पुरा सिम्पोल इयावल' नैबे बिखाखिनियाव एमब्रयडारि ओमफ्राय नैयाव फिसा एमब्रयडारि दं आरो ओमफ्रायो खिथुनखै जेबो गैया पुरा सिम्पोल ओमफ्राय बेजों दङ पेन्ट नैयो ग्रीन नैबे माबाजों मिलायनाय आरो जेनेबा नैबेजों बिखानिजों पेनाबो ग्रीन ओमफ्राय नै माबायाबो फास्रायाबो ग्रीन बेल' आंना दिनैनि गिफ्टआ माने आङो इमान हेभि गिफ्ट लायासै आरो फैसा थाखानि एसे प्रब्लेम नालाय दा ओंखायनो इमान हेभि गिफ्ट लायासै आङो बेखौनो सिम्पोल थाखानि लाबाय आङो ओमफ्राय नैबे कुर्तियाबो सेमानो आरो बियो सेटबाबो बिनि दामानो जाहैबाय 999 आरो नैबो ओमफ्राय इयो सिंगोलानो माने एफा दाम बेलाय मानो 999 लाखो खमसे खम 5-6 लाबाबो जेबो नङाना ओमफ्राय नैहा सेटबाबो 999 आरो So guys, बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना आंनि मिस्टार आंनो बार्थडे सरप्राइज होनायखौ माबायदि नुखो मिस्टार आंनो गिफ्ट होनायखौ माबायदि नुखो कमेन्ट्सआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो दिनैनि थाखाय बाय बाय love you all